लांनांसिनबाय सामदां पसन्द जाद्र' एसे बिनो खमाव लांगोन खिन्थु खम दामनिखा जुथाया नै खोला आंजों नै दा फैसाजों फैजागोन बेयाव ओमफ्राय जोंना आसला इटि मेसिना आंखौ नेगासिनो बिदिया बिसै हमलाय केमेराखौ सिक्रिन नाम्बारखौ लानो आरो लागोन बारा बना एसेल' बनगोन नै इयाव होनाय दंखायो 4000ल' बनायनो बारा बननायानो एमाव फैसा मोनासै आरो दा ओमफ्राय नैयाव एसे माबायाव इयाव मिनि बेयाव बननांगौ दा इयाव बनना लांसै उपाय गैया रेस्ट बायथारनांगोन ना बाजारा आरो बेनो एसेयाव दं नायग्रोनि खनसे गिदिंग्रोगोनब्रा ओइ सेन्देलाव लांगोन बारा लाङा सेन्देलाव लांगोन नै आरो सेन्देल बाजारा सेन्देलखौ नायगिरना मोनाखै आरो बैखौ एकुलाइटखौ लांनांसिनबाय सामदां पसन्द जाद्र' एसे बिनो नायनि र' दा सेन्देलखौ लाखांबाय आरो ओमफ्राय दा नै बेखौ एसे गस्ला बाजारखौ थांनि जन्थाबो नांगोन ना ओमफ्राय नै बक्स नांगौबा सोरनोबा टेनसन गैया आरो दा 1टा जाबाय थेवबाबो नै मानसिफ्रानो खमायाखै ओरैनो बेबायदि फुजा सिजोन नङाबा 12टासोआवनो सिंस' जायो आरो ना बाजारा दिनै एसे फुजा सिजोन नालाय गस्ला सोंनानै माथा ग्र' खालामो फाखोसे गिदिंखांना सात नाम्बारखौनो ला फैनांगौ आं खस्थ' मोनो आसिया मोजां नङा आसिया ग्रुप जागोन आसिया खस्थ' मोनगोन ना गावना थांनो फारसेथिं नङालै नङा मोजांबो लांनांगौ गानबाय दं आसोला गानबाय दं नै गोदान गानबाय दं बिराद खमाव लांगोन खिन्थु खम दामनिखा जुथाया खारनाय दं ओमफ्राय आथिंखौ मानसि खारदों खनसे खारनाय नाया मानाव फांसे नामा आरो मोजां मोनस्लांगोन ना गान बानायना आथिङा बिराद गिदिर गारसोनानै नङा बिदिनोखा बिदिनोखालै वाइड एंगल जिनाय दासला हागासिनो फ्रामनो नङालै नैखौ लाना फैबाय आरो आसला खमायथारा थाइबा लागारबाय ओइ फैथांनि दे ओमफ्राय दा जोङो इयाव माबा मोनसे लेन थांदों आरो जोंना मा होनो फैसा गैया बारा ओंखायनो दा जोङो जियाव होनोसै करफुल नागिरनांदों करफुल ओइ नोंलै ओरै नै खोला आंजों थेंक इउ फर वाचिं भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय